अनजागा प्रियफोर साफ्रोमखौबो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। प्रियफोर 2024 नि जितु गुड फ्राइडे दङ, बे गुड फ्राइडेआ जोंनो लागै फैनो थांगासिनो दङ। देग्लायनि जितु गुड फ्राइडे बे जाहैबाय 29 मार्चआव जागोन आरो बे गुड फ्राइडेनिनो बिसय आङो बुंनो थांगासिनो दङ। प्रियफोर जों मोनथिगौ आरो जोङो बोसोरफ्रोमबो खनफ्रोमबो जोङो गुड फ्राइडेखौ सेलिब्रेशन खालामो आरो गोबां आशीर्बादफोरखौ मोननो हायो। नाथाय देग्लायनि जितु गुड फ्राइडे, बे गुड फ्राइडेआव नोंथाङा मा आशीर्बाद लानो थांगासिनो दङ बेखौ आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों बुंनो थांदों। अनजाग्रा प्रियफोर, जों गोबां समावहाय गुड फ्राइडे सेलिब्रेशन खालामनायनि उनाव जोंनि आशीर्बादफोरखौ जोङो थर मोना, मोनथिया। दा बेयावहाय आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों रोखा खालामना होनो नागिरदों गासै 6 आशीर्बाद गुड फ्राइडेनि गेजेरजों जोङो मोननो हायो। 6 blessings of Good Friday। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ एबा मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ रोखायै मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन नोंथाङा 6टा आशीर्बादनि बाथ्राफोरखौबो मोनथिजोबहैनो जेन हायो। प्रियफोर, नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइकआ आंखौ गोदान गोदान भिडिअ बानायनो थाखाय लाबोनो थाखाय मटिभेट खालामो आरो लोगोसे मोजां मोनोबा शेयार खालामगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा मोनसे साबस्क्राइब खालामनानै लागोन। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, जिहेतु आङो भिडिअखौ साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरनो लागै बानायदों, दा बेवहाय गुड फ्राइडेआ मा बेखौ बुंफोरनो गोनां गैबावलिया। जुदि सोरबा गोदान मानसि जिसु ख्रिस्टनि नङै बे मानसिनो बुंनो थांनायमोनब्ला हयथ' गुड फ्राइडेआ मा बेखौ आं मोजाङै बेखेवनो गोनां जागौमोन। नाथाय जिहेतु आङो साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरनो लागैसो बे भिडिअखौ बानायदों, दा बेवहाय गुड फ्राइडेनि बिसय मोनथिखागौ। दा बेवहायनो थोंजोङैनो गुड फ्राइडेनि गेजेरजों जि 6टा आशीर्बाद मोनो, बे आशीर्बादखौ मोनफा मोनफा बेखेवलांनो हास्थायदों। गुड फ्राइडेनि सेथि आशीर्बादानो जाहैबाय जोङो पापनिफ्राय निमाहा मोनो। बेखौ जोङो मोननो हागोन 1 जहन 1:7 सिरियाव। अनजाग्रा प्रियफोर, जिसुनि थैया जोंखौ गासै पापनिफ्राय सुस्रायो, जायखौ जोङो 1 जहननि 1:7 सिरियावहाय रोखा रोखायै मोननो हायो। जागायजेननायनिफ्रायनो मानसिया पाप मावबोबाय थादों आरो बै समावहाय मानसिया गावनो गावनि अन्तरखौ बुंनो हमदों, नोङो पापी, नोंनो उदांस्रि नांगौ, नोंनो पापनिफ्राय उदांस्रि नांगौ, नोङो पापनिफ्राय सुस्रांजानांगौ होननानै गोदोनिफ्रायनो गोसो अन्तरा बुंबोगासिनो दङ। आरो बेनिखायनो गोबां मानसिफ्रा बे पापखौ सुस्रांनो थाखायनो सोरबाया बबेबा सागोराव थांनानै दैयाव डुबकि लागायहैदों, सोरबाया बबेबा दैसायाव थांनानै डुबकि लगायहैदों, सोरबाया बहाबा हाजो खंखराव थांनानै तपस्या खालामहैदों। मानसिया बे पापनिफ्राय उदांस्रि मोननो थाखाय मोजां खामानि मावदों, बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावदों। बे गोसोनि पापखौ सुस्रांनो थाखायनो सोरबाया सोरनिबा बाबानि आथिङाव गुग्रुबहैदों आरो बे पापखौ खोमोरनो थाखायनो सोरबाया बबेबा जुनारनि बुलिफोरखौ होबाय बायदों। नाथाय बेफोरबायदि गासै खामानिनि गेजेरजोंबो मानसिया पापनिफ्राय उदांस्रि, पापनि निमाहाखौ मोननो हायाखै। नाथाय जोङो मोननो हायो केवल जिसु ख्रिस्टनि थैनि गेजेरजों, जायखौ जोङो इब्रायारि 9:14 सिरियावबो मोननो हायो। बे नंगौब्ला ख्रिस्टनि थैजों बेसे बांसिन फोथार जागोन। जोबनो गैयै गोथार जिउजों गावखौ बियो दाय गैयि आरो मिननाङि बुलि इसोरनो होबाय। जों गोथां इसोरखौ दाव दाव खालामनो हानाय बादि ख्रिस्टनि थैया उदायि हुदाफोरनिफ्राय जोंनि गोसोखौ फोथारगोन। अब्ला दिनै जोङो मा खालामनांगोन? बे पापनिफ्राय उदांस्रि मोननो थाखाय, पापनिफ्राय निमाहा मोननो थाखाय रमिया 10:13 सिरिया जोंखौ स्पष्टयै बुंदों जे बे जिसु ख्रिस्टनि मुंखौ फोथायदो आरो जायहा फोरबोनि मुंखौ लागोन बियो बासायजागोन। बेवखायनो रमारि 10:13 सिरिया ओरैहाय बुंदों, शास्त्रा बुङो, जायफ्रा फोरबोनि मुङै गाबज्रियो बिसोरो बासायजागोन। प्रेज द लर्ड। जोङो सेथि आशीर्बादखौ बे गुड फ्राइडेआव मोननो हायो। जिसु ख्रिस्टनि बै थैनायनि गेजेरजों, थै बै होनायनि गेजेरजों बासायजानाय पापनि निमाहाखौ जोङो मोनो। दे दानाबा जोङो नैथि आशीर्बादखौ नायदों। बेनो जाहैबाय जोंखौ धोरोमिया खालामनाय। जोङो धोरोमिया होननानै गनाय जाबाय, जायखौ जोङो रमिया 5:9 सिरियाव मोननो हायो। जिसु ख्रिस्टनि थैजों जोङो इसोरनि सिगाङाव धोरोमिया जाबाय। अनजागा ख्रिस्ट प्रियफोर, बाइबेला जोंखौ मोनथिहोयो इसोरा जोंनि पापखौ गोसोखांफिनबावनाय नंलिया। इसोरा जोंनि पापखौ निमाहा होबाय। जि पापआ आदम हावानिफ्राय फैदोंमोन, जि पापखौ जोङो दिनै पाप होननानै मावबाय थायो, बे पापखौ
बे इसोरा गोसोखांबावनाय नंलिया, मानोना बे इसोरा जोंखौ गोथार खालामबाय, धोरोमिया खालामबाय गावनि थैनि गेजेरजों। नाथाय अनजागा प्रियफोर, मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, जोंनि मोजां खामानि मावनाय दांनायनि गेजेरजों जोङो धोरोमिया होननानै सानजायाखै। जोंनि धोरोमिया जानाया जिसु ख्रिस्ट'नि थै बुलि होनायनि गेजेरजों, जिसु ख्रिस्ट'आ बुलि जानायनि गेजेरजों, बे गुड फ्राइडेनि गेजेरजोंसो जोङो धोरोमिया होननानै गनाय जादों। जोङो धोरोमिया जानायनि आशीर्बादखौ मोननो हादों। दे अब्ला प्रियफोर, गुड फ्राइडेनि थामथि आशीर्बादसिम जों थांदोनि। बेनो जाहैबाय इसोरजों लोगोसे जोङो गोरोबज्लायफिनबाय, जायखौ जोङो रमियानि 5:10 सिरियाव मोननो हायो। जोङो इसोरनि बिसारुफोरमोन, नाथाय बियो गावनि बिसाज्लानि थैनायजों जोंखौ गावजों गोरोबज्लायहोबाय। दा जोङो इसोरजों गोरोबज्लायनायखाय ख्रिस्ट'जों बेसेबांसिम बासायजागोन। अनजाग्रा प्रियफोर, मोनथिगौना जोङो स्वभाबनि थाखाय इसोरनि गोजानाव दङमोन। जोंनि खामानि मावनाय, गाज्रि मावनाय दांनायनि थाखाय जोङो इसोरनि गोजानाव दङमोन, आरो जों इसोरनि अननायनिफ्राय जों गोजानाव दङमोन, आरो जोङो खोमसियाव दङमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ इसोर आरो मानसिजों लोगो लाज्लाय होफिनबाय, लोगो खालामफिनज्लायबाय। थांलाय फैलायखौ जोंनो सुबिदाखौ खालामनानै होफिनबाय, लोगो हमज्लायनायखौ होफिनबाय, मिल मिलाप खालामफिनबाय। इसोर आरो मानसिनि गेजेराव गोबां गेदेर फाराग जाबायमोन। इसोर आरो मानसिनि गेजेराव लोगो लाफिनज्लायनायनि राहा गैयामोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजों जोङो इसोरजों लोगोसे लोगो लाज्लायफिननो हाबाय। अनजाग्रा प्रियफोर, दानाबा जोङो गुड फ्राइडेनि ब्रैथि आशीर्बादखौ नायदोनि। जोङो सावनिफ्राय मुक्ति मोनबाय, जायखौ जोङो रमियानि 9:10 सिरियाव मोनो। बे बाथ्राया नंथारगौ, जायहा जिसु ख्रिस्ट'नियाव थायो बिसोरहा दसि खालामजानाय गैया। अनजाग्रा प्रियफोर, जोङो सावनिफ्राय मुक्ति जाबाय। जिसु ख्रिस्ट'नि क्रुसाव थानायनि गेजेरजों सैताना जोंखौ दिन्थिबाय थायोमोन नोङो पापी होननानै। सैताना जोंखौ नासयबाय थायोमोन, दिन्थिबाय थायोमोन नोङो सासे पापी मानसि होननानै, आरो सैताना जोंनो सावखौ लाबोबाय थायोमोन। नाथाय बै सावनिफ्राय जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजों जोङो मुक्ति जानो हाबाय प्रियफोर। दायो जोङो बेबायदि बुंनो हायो, बै सैताना जुदि जोंखौ बुङोब्ला नोङो पापीसो होननानै जुदि सैताना दिन्थियोब्ला नों पाप मावबाय थादों होननानै जेब्ला सैताना बुंगोन, अब्लाना जोङो सैतानखौ बुंनो हायो, जिसु ख्रिस्ट'नि थैनि गेजेरजों आंनि पापखौ आङो निमाहा मोनबाय होननानै सैतानखौ जोङो थोंजोङैनो बुंनो हायो। मानोना बे जिसु ख्रिस्ट'आ गावनि थैनायनि गेजेरजों गासै सावफोरखौ गोजान खालामबाय। दे अब्ला प्रियफोर, बाथि फ्राइडेनि आशीर्बादखौ जोङो नायदोनि। जोङो इसोरनि बिसाफोर होननानै सिनाय जाबाय एबा गनाय जाबाय, जायखौ जोङो जहननि 11:50 सिरियाव मोननो हायो। आरो बिसोरनि थाखायल' नङा, नाथाय गुबुन गुबुन हादराव लेथेर फेथेर जानानै थानाय इसोरनि गासै रायतफोरखौबो ज' खालामनानै खौसे खालामनो थाखाय बियो थैगोन। अनजाग्रा बर' ख्रिस्टियानफोर, जों बेसे खाफाल गोनां साननानै नायनाय। जि इसोरा मानसि माहारिखौ दादों, जि इसोरा बुहुमखौ दादों, नख्रां पृथिबीखौ दादों, गासैखौबो दादों, बै इसोरनि जोङो बिसाफोर होननानै मख'जाबाय। बे इसोरनि बिसाज्ला, बिसाजो होननानै जोङो सिनायथि होजाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बे मानि थाखाय जादों? जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजों, बे गुड फ्राइडेनि गेजेरजों जोङो जि इसोरनि बिसा होननानै सिनायथि मोनबाय एबा जों गनाय जाबाय। जहननि 7:12 सिरिया ओरैहाय बुङो, अब्लाबो खायसेया फोथायनानै बिखौ नाजावदों, आरो जायफ्रा बिखौ फोथायदों बिसोर साफ्रोमनोबो बियो इसोरनि बिसा जानो इख्तियार होदों। प्रेज द लर्ड। दे दानाबा जोङो जोबथा गुड फ्राइडेनि आशीर्बाद, द'थि आशीर्बादखौ नायदों। बेनो जाहैबाय जोङो सोखा जानायखौ मोननो हादों, जायखौ 1 पिटर 2:24 सिरियाव मोननो हायो। पाप मावनायनि बाथ्रायाव गोथै आरो धोरोमियानि थाखाय जोंखौ गोथां खालामनो जिसुआ जोंनि पापखौ गावनि मोदोमाव लानानै क्रुसाव बानलांबाय। बेनि जखम जानायजों नोंसोरो सोखा जाबाय। प्रेज द लर्ड। जिसु ख्रिस्ट'नि बै थैनि गेजेरजों, बै गुड फ्राइडेनि गेजेरजों, बिनि बुग्लि जानायनि गेजेरजों जोङो सोखा जानायखौ मोननो हायो। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि पापखौ बियो फोसाबो, जोंनि पापखौ बियो निमाहा होयो, जोंनि जिउमायाव बेराम जानायखौ बियो फोसाबो, जोंनि मोदोमनि बेरामखौ बियो फोसाबो। आरो बे गासैबो जादों जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि गेजेरजों, थै बोहैहोनायनि गेजेरजों, बुग्लि जानायनि गेजेरजों। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ मैयाबो जेरै खामानि मावदोंमोन, दिनैबो बेबायदिनो खामानि मावो, आरो गाबोनबो खामानि मावगोन। बे जिसु ख्रिस्ट'आ आल्फा अमेगा, अरायनि थाखाय सैथो। दे अब्ला ख्रिस्ट' प्रियफोर, बे गुड फ्राइडेनि मेसेजनि गेजेरजों नोंथाङा
गेदेर आशीर्बाद मोन्दों होननानै फोथायदों। गोबां समावहाय जोङो गुड फ्राइडे सेलेब्रेसन खालामबोगासिनो दङ, नाथाय गुड फ्राइडेनि गेजेरजों जोङो मा आशीर्बादफोरखौ मोननो हायो, बे आशीर्बादफोरखौ हयथ' बे बाथ्राफोरखौ हयथ' रियलाइज खालामाखैमोन। नाथाय दिनैनि जिथु भिडिअ दङ, साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ गोसोखांहोदों गुड फ्राइडेनि गेजेरजों जोङो बे आशीर्बादफोरखौ मोननो हायो। प्रियफोर, नोंथाङा नायनायनि गेजेरजों गेदेर आशीर्बाद मोन्दों होनना फोथायदों आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला गुबुनाबो बे बाथ्राखौ मोन्थिनांगौ, बे आशीर्बादखौ मोननांगौ होननानै, अब्लाना नोंथाङा शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, जोबनायाव बयनिसिमबो आंनि अननायखौ बावहरबावनानै आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।